खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 आगस्ट मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननायफ्रा जाफुंनो हागौ, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। वृष राशि। गुन गोनां हाबा मावना बयजोंबो सनमान होजानो हागौ, गोसोआव गोथार साननाय फैगोन। मिथुन राशि। दिनैनि दिनाव नोंथाङा समजों लोगोसे खारफानो हानाय नङा, गोसोखौ गिलिर मोनबाय थागोन। कर्कट राशि। रांखावरि गैयैनि थाखाय न'खराव गोबां दुखु साग्लोबसारनो हागौ, साना जेथो गोनां जागोन। सिंह राशि। गावनि आंगोनि फारसे गोबां अनखांनाय फैगोन, सुखु गोजोनैनो साना बारलांगोन। कन्या राशि। धोन दौलत आरजिना लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। तुला राशि। गोरोन्थि हाबा मावना गोसोआव गिखांबाय थानो हागौ, गोसोआव उन दाहा खालामबाय थागोन। वृश्चिक राशि। सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जागोन, देहायाव सानाय सुनाय बेरामा सोमजिनो हागौ। धनु राशि। माबा मोनसे खामानि मावनायाव सोरनिबा थुलुंगानाय मोननो हागौ, गोसोआव गोदान मिजिं सोमजिगोन। मकर राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा फैनो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। न'खरनि जेंनाफ्रा जोबस्रांनो हागौ, न'खराव बयजोंबो अनलायना सान्थियै थानो हागोन। मीन राशि। दाय मावफ्लांनानै बदनाम मोननो हागौ, बयनिबो गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि न'खराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।